जानालि भिसिडिसि प्राइमारिनि जोंनि बे गासैबो आन्दाराव गोग्लैयोखाय दा जोङो भिसिडिसि चियारमेननिफ्राय लानानै गासैखौबो आं हामबाय होन्दों। आरो बे जोंनि नैबे गामियाव जेसेबांनाखि खामिनानै थाग्रा बिथांमोनखौबो हामबाय होन्दों। मानो होनबा गोबाव बोसोर नैबे लामाया हाब्रुजों थांलाय फैलायाव हान्थुसे गोदोयोमोन गथ'फोर। ओरैहाय धरमपुर टु जानालि टु ओरै बलमजरा हाथाय जानाय बा स्कुलाव हाबहैनाय इंलिस मिडियाम स्कुल दं, बेयाव थांनो फैनो बिराद जारला खस्थ' जायोमोन। नाथाय दिनैहाय जोङो नैबे हालामनि जानानै जोङो गोबां रंजादों आरो जों गोबां खुसि जादों। बेखौ जोंनिनो मानसि आरो जोंनिनो बेबादिनो अनख' दयालु जोङो होननो गोनां दा बिथां चरन नार्जारि बसुमतारी बिथाङा गावनि अन्नायनि गेजेरजों नैबे लामाखौ नैबे लाफांखर र'डनिफ्राय लानानै जानालि बर'फोरनि बै गामि थांनाय आरो मोनसे ओरैहाय थांबावगोन धरमपुर र'ड गोलावथार बेसेबां किल'मिटार जागोनथाय आं आन्दाजाव गैया। बेखौ बिथां चरन बसुमतारीया मावना होनायनि थाखाय आङो रोजा रोजा हामबाय होनो। आरो बेबादिनो जोंनि बेबादि गोग्लैसोनानै थानाय जायगाफोरखौ नायनानै बेबादि मावना होयोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा बिराद गोजोननायाव थागोन आरो बिराद जोंहा उपकार जागोन। आरो जोंहा गथ' गथाय ओरै स्कुलाव थांनाय ओरै बाजाराव थांनाय फैनाय जोंहा गोबां सुबिदा जागोन। दा बेनिखायनो जोङो बिराद हामबाय होनदों आरो रंजानायजों जोङो नाजावदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों। आंनि बुंनांगौ एसेनोसै। গাঁৱৰ নাম হ'ল মোৰ ধৰমপুৰ। এই ৰাস্তাটো কোনে বনালে? ৰাস্তাটো বহুত দিনৰ পৰা বনোৱা নাছিলোঁ, কিন্তু আজি চোৱাতে কিবা চৰণজিৎ বসুমতাৰী ৰাস্তাটো দিছে, নতুনকৈ বনোৱা দি আছে। কেনেকৈ আছিল আগত? আগত বহুত খাৰাপ আছিল, বহুত বেয়া আছিল, ৰাস্তাটো বহুত কাদত আছিল। এতিয়া অহা যোৱা ভাল হ'ব, বহুত খুচি, বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ। ইউ পি এই চৰকাৰৰ পৰা বহুত মানে দয়া দিছে। কিমান বছৰৰ পৰা এনেকৈ আছিল? বহুত বছৰ, এইটো ব্ৰিটিছৰ ৰাস্তা, আজিলৈকে হোৱা নাছিলে, আজি হৈছে ৰাস্তাটো, বহুত ভাল লাগিছে। কিমানখন গাঁৱৰ মানুহ আপ ডাউন কৰি আছে? ইয়াত 3-4খন গাঁৱৰ মানুহ আপ ডাউন কৰে। কি কি গাঁও? এই জানালী, ধৰমপুৰ, লাপাংকৰ। ক'ত পৰা ক'তলৈকে যায় ৰাস্তাটো? ৰাস্তাটো লাপাংকৰ ৰাস্তাৰ পৰা ধৰমপুৰ বলমঝৰা। আগত ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুলত কেনেকৈ গৈছিল? বহুত কষ্টত গৈ আছিলোঁ। পানী চানী জমা? বহুত পানী জমা হৈছিল, জংঘল আছিলে, কাদা আছিল। এতিয়া ভাল হৈছে। এতিয়া ৰাইজে কি কৈছে? ৰাইজৰ তৰফৰ পৰা বহুত চৰকাৰত বহুত ধন্যবাদ দিছোঁ, কিয়নো ৰাস্তাত নাছিল, এতিয়া হৈছে ৰাস্তাটো, ভৱিষ্যত আমালোকৰ ভাল হ'ব।